दिनै 10 नभेम्बर हो दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइनि जोनोम सान जारिमिनारि अरायथा गोसोखां सान जै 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 अमलाराम शिवराम बिहुरामनि जै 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 बर' हारिनि जै दिनै 10 नभेम्बर हो दिनै 10 नभेम्बर बावनो हाया जों नोंसोरखौ अराय सम अमलाराम शिवराम आरो बिहुराम बावनो हाया जों नोंसोरखौ अराय सम अमलाराम शिवराम आरो बिहुराम जौगासारथों बर'नि रावा गेवलांसारथों बर'नि थुनलाइया जौगासारथों बर'नि रावा गेवलांसारथों बर'नि थुनलाइया जारु सान बायदिनो बुहुम बिखायाव जारु सान बायदिनो बुहुम बिखायाव दिनै 10 नभेम्बर दिनै 10 नभेम्बर